जोङो 17 तारिखआव जे खोप्लाय माने दिनाव जोङो उन बाहान बायदो वाग बाहान बायदो दाम बाय सारनायनि सिनायनि आं फायबो दिनिया जागाव कारण साइबांखौ जों खोप्लाय इंजा हायफानो जों केबो खोप्लाय इंजा खिनै नगद हुइ दङ बायनिया जोंनि बबागोनानि या प्रेनो जों केबो क्राक खाजोन हिगाय जों सालबोमब्रनो up to 12 तारिख जरा जों जतन हजाकमा दंनाय ताङै हजाकमा दंनाय हिगाय बीजेपी रक बुट खनानि चेष्टा खालामनाय दाखरो बुखरक आंनि बागै जों जत हजाकमा दंनाय जोंनि बुट जाते मागना थाङाखै कारण जों साइमानो बर बुट खनानि चेष्टा खालामनाय कारण नर मुखना जनजातिनि कैसा लीडर व मंत्री बसाका आंध्र सरकारगाव बुद्रि खांखाय बीजेपी ओ पदबो बारा सांसबिने इंसौ गाय आं दिनै पाननानै बिसिंथि अमन सानामो जोङो बिका बीजेपी रो खोप्लायनानै हिंगाबा যারা बीजेपी नि सापोर्टार त्रिपुरा राज्यनि যারা बीजेपी सापोर्टार एडीसी आमसा तंगेर नरक जतन आनो सब मार्काव बुद्रि सिरि नरक खोप्लायनां नामो चगाय कारण ननि मन्त्रि साइतोगा आंध्र सरकारगाव बुद्रि खांखाय बीजेपी से थांसिनाय गेबा नरक रिबाय सिरिदा नाबो आंध्र सरकार जों केबो आद्रेस खोप्लायन सिना दाखरा बखरन तावानानि जों जत काबुल सिनि माइनरिटी सेलनि लुकुरकबो जों बाय और फाइ सरकारजों जत एन्टायर एडीसी एरिया व सुंगराई दंगो শুধু নম্বর তিনি ফাইগা কিন্তু সারা ত্রিপুরা সাউথ থেকে দলাই থেকে 29 থেকে গুমতি যত ডিস্ট্রিক্টে চিনি ত্রিপুরা মাথা খপ্লাইনানে দিকে থাঙ্গি দङ আপনি বাগै नरक ताबानादि चिनि बुबाग्रानि याप्रि क्राक हुइ दङ तेबो तेचिनि दफारक सालसासन बुबाग्रानि बिसिंथिनो मुथांजानाय आबनरक बिश्वास दङ बुबाग्रानि प्रति गायजों 12 तारिखआव जत फंगो जत सब गाक्ति बुद्रि पाइमा नामनो जानाय तेचिनि वाइटिएफ नि वारियर सुनां कोइनाय जों जत हजाकमा दंनाय जाते चिनि कुनो बुक मागना खाइमेयाते जाते कुनो बुक जोंनि बुक खगिमेयाते जाय नरक रेडि दंबायदि हिनिनो नरक तेवाइसा एडभान्स कंग्रेचुलेशन जानगै आनि किसि सरकार मारन पाइनाय बुबाग्रा उमथुम ते चिनि थानर समारियो बुद्रि चिनि बुद्ध बाबुनो हाजार मार्जिन जतन से 1 नंबर बुट बाय खोप्लाय खाइतो